मानो बाहाय बोग्ल' गैया खामानि गैया नोंना मोखाङा नों आरो हिनजावबो मोननो गोब्राबसै है जाला थांसै आं बहाबा आंनियाव सम फैगोन बे बस नोंना मोखाङा मानो इसेबां साफा मा लायो नों प्लिज हेल्प मी बस खोनासं ब्र नै आं इउज खालामो मास्टेकनि स्किन हार्बेल अइल बे मोनसे नेचारेल अइल बेयाव हालदै आरो एल'भेरानि अइल थायो हालदैनि अइला जोंनि मोखांखौ डिपनिफ्राय क्लियार आरो ब्राइट बानायो आरो एल'भेरानि अइला जोंनि मोखांखौ साफा लाखियो लोगोसे आंनि पिम्पल्स प्रब्लेमखौबो बे अइला गैला खालामबाय आरो ब्र नोङो बुङोमोन ना नोंनि मोखाङा गोरान थायोमोन होनना नै बे अइलजों गासैबो प्रब्लेमा सल्युशन जागोन बा बस बरिया माथो होमब्ला बे थावखौ माबोरै इउज खालामगोन बहुत सिम्पल नै नाय नों जास्ट थबथिंथाम थबथिंब्रैसो आखायाव लाना बरियानो मोखाङाव ला आरो 10 मिनिटसोनि उनाव मोखांखौ सु मास्टेकनिनो अशियान फेस वाशजों ब्र ट्रास्ट मी बे फेस वाशआनो आंनि बेस्ट फेस वाश बेयाव ना सेलिसिलिक एसिड लिकरेलल आरो केमोमाइल दं बेफोर गासैबो जोंनि मोखांनि थाखाय जोबोद मोजां बेसिकेलि बे जोंनि मोखाङाव मोजांनो एबजर्ब जाना जोंनि मोखांखौ सिंनिफ्राय ब्राइट बानायो आरो नेचारेलि जोंखौ साफा नुहैयो बा बस बरिया माथो बाट बेखौ बहा थांना बायनो हागोन अ ब्र जेरावबो थांनो बांनो नाङा नोङो डाइरेक्ट एमाजन आरो फ्लिपकार्टआव थांनानै डाइरेक्ट बायहैनो हागोन आरो फ्रेन्ड्स नोंथांमोनाबो नैबे कम्बोखौ खनसे ट्राइ खालामना नाय नोंथांमोना डेफिनेटलि मोजां रिजाल्ट मोनगोन आरो नैबे भिडिअनि प्रडाक्टखौ आं नैबे भिडिअनि डिसक्रिपशनाव होना दोनदों स चेक आउट गाइस ओइ फिसाफोर दे सिखारना फरायदो दे मा एफा गोबाव उन्दुबाय थायो थै दसे उन्दुनो होना हाय मा जाबावगोन बिसोरजों फैगोन बोसोरावनो मेट्रिक आनजाद लिरगोन दै मा उन्दुनायाव एसेबो सान्थियालै खालि फुंनि फुं बुखि हरबाय थागोन दे फिसाफोर सिखारा मानोथो सिखारा दसे गोसोना फरायदो दे दानिफ्रायनो जुदि मोजां फरायलाङाब्ला बिसोर माबायदि मोजां रिजाल्ट लानो हागोन दे बिमा दाथ' रंजानो मोनबाय दा आं सिथ्ला सिबनानैखाय लाजिदों बिमा लावगि दिननां साला आइदे सिङाव सासिबाय आइदे आया आइदे आयु बोराय मा जाखो आयु बोराय मा जाखो आंनि जिउ आइदे सिङा सादों हा सिङा सादों आयु सासु नामा गाजास खालामदोंमोन आंनि बुरै नोंखौ अनना नायदोंमोन आं नै नोंखौ मावजिनिख्रुइबो गाहाय मानसि आंजोंसो फालो खालामफैदोंना नों देरनो रोङि बोराय बाराबाथ' मोस्रोम सेबांल'सो जाना थानांसिगौमोन नों
एक्सिडेन्ट खालामग्रायानो बुथारलाखाबाबो हामगौमोन साला देरबुथिया बोराय निमा होदो आंनि बुरै आं नोंजों फाल्तु खालामाब्ला सोरजों खालामबावनो दे दा जोंनि फिसाफोराबो देरजोब्बाय बिसोर गथ' गोरलै मोनब्ला जेन बिसोरजोंनो गिला थागौमोन दे होनब्लालाय गथ' खासे लाबावनोसै बिजोंनो गेलेबाय थासिगोन आं लाजायाबो खोमा साला बे बोराय बैसोआव दे होनब्लालाय आंहा हिन्जाव गदायखौनो लाबावनोसै मोनबावगोन नों हिन्जाव गदाय नोंनि मोखांखौ नायदों नों हाराव रावनो आंखौ मायबा भायगआव मोननायखायसो मोननाय नङाब्लाथ' थालिर बिफांखौसो हाबा लानो नांगौमोन नों देलै आंनि सना ओरैनोसो गाजा खालामदोंमोन आं दा जों होनब्ला बेयावनो नाटक खोन्थाबाय थानोसै ना खामानि मावनोसै Coba deh, Jok. Hare, gasas खालामबावदों ना नों साला फाल्तु Ayo मायबा जाब्रबाय नामा हाय आंनि बोरायालाय आयु मा जाखो बोराय मा जाखो खर'फोरसो गिदिंबायबाय नामा मायबा सिङा क्रेक होनना बिराद सादों बिमा आयु आय आफा आय नै नोंसा आफाया मायै आफाया हिन्जाव गोदान लाबोबाय ओइ मोसौ बोराय फै नै नोंसा आफाया मायबा जाबाय हा आफाया थैबाय हा आफाया थैबाय आइदि दोनदोलै बिसोरखौ जाला बिसोरजों गावनि बिफाखौ थांना थानायावनो बुथारबाय आरोलाय मा जाबावगोन बिसोरजोंलाय Hafa, nilai dia kayak matu. Hah? Apa? Mata dia kena nilai. Nusir kau ang tuh kena serbung kede. Ayat tuh nusir geli urdu seman. Mama kau nana mini betake. Sibuknya melodi komedi video person nana video munbai nama. Ore bai, sani ba musuh persala. Masa ke Pak? Masa ke? Masa ke? Koma apa kau? Nasi ngolang nih, siksa tengah. Aidi. Ngesina masa suku mata pra? Masa dah kan? Mati lagi, angna mati cikan dong. Jump!
नोंथाङा फुङाव सिखारना फरायनायसेबो गियान गैला नामा? जोंथ' नोंसोरखौ बेफोरबायदि गियान होआखैमोन। बिमा दोनदो बेफोरखौ। मा दोननो? दोना आं। नोंनि थाखाय जाजोबनो साला बेफोर गासैबो। नोंनो नांगौनिख्रुइ बारा हरना खर' गिदिर खालामजोब्बाय बिसोरखौ। बहाथो गिदिर जादोंखाय माथो बेनो बे आयै फालथुसो मोनदों साला सैमाफोर। सानफ्रोमबो फुंनि 8टा 9टासिम उन्दुना थागोन। नै नोंसोर फरायफुनाय गथ' फैगोन बोसोरावनो मेट्रिक आनजाद लिरगोन। नोंसोर सोर बेबायदि मेट्रिक आनजाद लिरग्रा गथ'खौ 8टा 9टासिम उन्दुबाय थानाय नुदों बुंलाय? नोंसोर जोंनिखौथ' सानखाया, खमसे खम गाव गावनि फिउचारखौथ' सान। नोंसोर जुदि गाबोन मेट्रिक आनजादाव मोजां लिरना मोजां मार्क लानानै पास खालामनो हायोब्ला जोंहा लाब जागोन नामा? नोंसोर गावबा गावनिसो लाब जागोन। नोंसोरा गाबोन मोजां कलेजफोराव एडमिसन लाना फरायनो हागोन, स्कलारशिप मोनगोन आरो डिग्री लानो हागोन। आरो बे डिग्रीखौ लानानै मोजां मोजां साख्रि लाना सुलिना जानो हालांगोन। दोनदोलै आयै, नोंनि बे थाइनै दामनि भाषणखौ खोनासंनो गोसो गैला आंहा। आंबो गैला। नोंनि बाथ्राखौ खोनासंबाय थाबा खोमा थिसे थैगौसिगोन आंहा। खार साइड जोंनि फिसाफोरा मानो एसेबो बुजिया बेफोर बाथ्राखौ। जों जे बिसोरनि मोजांनि थाखायसो बुङो। हेलो फ्रेंड्स, आशा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि फेभरेट पार्टखौ कमेन्ट सेक्सनाव लिर आरो लोगोसे मास्टेकनि स्किन लाइटनिं अइल आरो हार्बेल फेस वाशखौ डेफिनेटलि ट्राई खालाम। जोबोद मोजां प्रडाक्ट। आं लिंकखौ नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होना दोनगोन। थैंक यू सो मच फॉर वाचिंग।